लोगोसे उदालगुरि जिल्ला बनसु कमिटिया दिनैनि सान एबा 5 जुन वर्ल्ड एनवायरनमेन्ट डेखौ लोब्बा लानानै जेरैबादि जों बोसोरफ्रामबो मिथिंगाखौ रैखाथि खालामनो थाखाय मिथिंगाखौ मानसिनि थांनानै थानायाव बेलेन्स खालामनो थाखाय जेरै नांगौ बादि जों दंफां गायो बिदिनो थिग बेखौ लोब्बा लाखिनानै जों दिनै नैबे धाकाल टु खासिबारि नैबे उदालगुरि तामुलपुर र'डआवहाय जोङो 100 दालनिबो खाथियाव दंफां गायबाय। बे दंफां गायनायनि गुबै जाहोनानो जाबाय जे जों बेनारावबो दहाय मोनसे थीम होखादों प्लास्टिक बिट पलिउसन माने बिट प्लास्टिक पलिउसन जेरावहाय प्लास्टिकफोरनि जों ओरैबायदि एनभायरनमेन्टआ गाज्रि जानो थांगासिनो दं धुङा जेरै उखुन्दैफोर नांगौनिफ्राय बारा बेफोर मानसिनि हां लानाय बा मानसिनि थांना थानायफोराव बहुत समस्या गोलैयो। लोगोसे बेल' नङा इन्डास्ट्रियेल उखुन्दैफोर दं गारि मटरनि उखुन्दैफोर दं बेफोरखौ गासिखौबो बेलेन्सआव दोननो थाखाय मिथिंगायाव दंफां नांगौ जायो। बिनि थाखायनो जों दंफांखौ होदों लोगोसे जों मोनसे मेसेज होनो लुगैदों जिल्ला आफाद लोगोसे मिरु आफाद बनसु जानानै फांसे दंफां गायोबा जों हायोबा 10-20तासो दंफां गायनांगौ जाहाथे उननि जोलैफोरा बे बुहुमाव थांना थानायाव जेबो उसुबिदा मोना जायो। बनसुआ इयुननि समाव मा हाबाफारि लानानै खामानि मावलांनो सानो? बनसुनि गुबै थांखिया जाबाय आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेट बिनाय बेजों लोगोसे हारियाव बेसेबां जेंना जेंसिफोर दं एन्टि ससियेल एलिमेन्ट्स लोगोसे फरायसाफोरनि जेंना बेफोरखौ गासिखौबो नोजोर बोनानै समजों लोगोसे बर' हारिखौ माबादि जेंनाफ्रा नाख्रेबलांबाय थादों बिनि सायावहाय जों गोख्रों भाबै गसंनानै खामानि मावलांबाय थादों आरो बिथांमोना निउस पर्टेल बा निउस मिडिया जानानै बेखौ नुलांबाय थाबावगोन। लोगोसे नुनो मोनदों समाजनि खामानियावबो मुखुब जानायखौ मा बुंगोन बे समाव? समाजनि मुखुबा बेनो नांगौ समाव जोंखौ जेरै थिनो सिटुवेसना जोंखौ माबादि थासारिफ्रा जोंखौ माबादि समाव गसंथानो थिनो जों बे समावनो जेब्लाबो जेनाखै बा जों सोब थासारिखौनो जेंनाफोरखौ जों फावसायना थायाखै जों बेसेबां हायो जोंनि नाजानायखौ जोंनि गोहोजों जोंनि मेलेमजों जों बेसेबां हायो जोंनि हारिखौ रैखाथि होबोबाय थादों। राजखान्थिनि बेलायाव नोंथाङा मा बुंगोन? राजखान्थिनि बेलायाव आं बारा गोथौयै बुंनो थांला जिहेतु बे दिनै वर्ल्ड एनभायरनमेन्ट डे बिनि प्रग्रामा आलादा थेवबाबो आं राजखान्थिनि बेलायाव मोनसे बाथ्रा बुंनो थांदों जिहेतु दा बिटिसिनि राजखान्थि जिहेतु जों बिटिसिनि बाखिन्दा बा बिटिसिनि जों सिटिजेन बेखौ जों नोजोर बोयोबा बिटिसिआव मोनसे ओरैबायदि गुलाय गुजाय थासारि सोमजिनो हमबाय जोंनि राजखान्थिखौ लानानै मोनसे बिबाद सोमजियो गावजों गावनो मोनसे पार्सनेल मा होनो बेखौ पार्सनेल सोंखारिलायनायसिम थाङो राजखान्थिगिरिफ्रा गावसिनि खामानिखौ गावसिनि आफादा गावसिनि राजखान्थि आफादा माबादि मावदों बेफोरखौ लायालाफासिनो पार्सनेल एकदम सोंखेरायलायनाय मानाय बेफोरबादिसिम एकदम गाज्रि थासारिसिम लांनो थांबाय लोगोसे बेफोरखौ नुयोबा गुबुन फारसे जोंनि जेब्लायबो जोंनि साखाथियाव थानाय सुथुरफ्रा बेफोरखौ बोलो मोनो। ओंखायनो जों राजखान्थिफोरखौ बेखौ खावलायनो लुगैदों जे जेब्लायबो राजखान्थिखौ राजखान्थि भाबैनो खालामनांगौ बेखौ हारिजों खुनु जों कमप्रमाइस खालामनाङा बे बाथ्राखौ जों जेब्लायबो नोजोर बोनांगोन ओंखायनो राजखान्थि खालामलांबाय थानांगोन। आं गिबियावनो साफ्रोमबो बर' रायजो राजानिसिम खुलुमहरग्रोनाय जाबाय। दिनै उदालगुरि जिल्ला बर' माहारियारि फरायसा आफाद बनसुआ मोनसे दंफां गायनाय हाबाफारि लादों। बे जोंनि गलमाथ' काहिबारि सकआव डिस्ट्रिक्ट उदालगुरियानो दा जोङो लुगैयो साफ्रोमबो बर' रायजो राजाया बोसोरफ्रामबो न'खराव 50 दाल दंफां गायनांगौ जाहाथे जोंनि फिउचाराव माने आबहावा मोनसे इनभाइरमेन्टआ क्राइसिस जाया बिनि थाखाय माने न'खरसेयाव 50 दाल खरि दंफां गायनांगौ जों बेखौ लुबैयो आरो साफ्रोमबो नागरिक बा रायजो राजायानो सांग्रांथि जानांसिगौ माने दिनै क्लाइमेट चेन्जआ बुहुत एभारेज जाबोगासिनो दङ आरो माने पलिउसना बुहुत एभारेज जाबोगासिनो दङ दा बैफोरखौ नोजोर बोनानै दिनै रायजो राजाफ्रा माने आबहावानि फारसे माने गोसो होनांगौ आरो जाहाथे जोंनि माने इन फिउचारा मोजाङै मोजां माने भबिसतआव जानानै थाङो जाहाथे जोंनि गेजेराव बेमार आजारा माने बारायनो मोना बयनिबो माने मोजांनि थाखाय जे फिउचार प्लानिंनि थाखाय आरो जाहाथे जोंनि समाजाव माने ओरैबायदि माने गुबुंलानाय जा इन्डास्ट्रि बहायदों गोसोबायदि इन्डास्ट्रि बहायना गोसोबायदि थाखा खामायदों दिनै गिदिर गिदिर इन्डास्ट्रिफ्रावबो माने हागौ माने टेक्सखौ एभारेज खालामनांगौ आरो स्टेट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ माने मा होनोमोनलाय इनभाइरमेन्टनि थाखाय स्पेसियेलि पेकेज बानायनांगौ आरो जाहाथे दंफां फुलि बानायनाय आरो दंफां फुलि राननायाव बयनोबो माने रानना होनो हानाय मोनसे माने
एबिलिटि थानाय माने सरकारा मोनसे पलिसि बानायनांगौ आरो न'खर न'खर बोसोराव 100 दाल 200 दाल दंफां रानना होनांगौ जाहाथे जोंनि बुहुमखौ गोदानै माने जोङो मोजाङै सोरजिफिननो हायो आरो इन फिउचाराव लं लास्टिंनि थाखाय जों मोजां खामानि मावनो हायो आरो आं बेखौनो बुंनो लुगैदों।